Holy. खराब कम ना डब्बे खराब खराब हो गया सही सपा तो फुदरुन जाखाबायानो गा मैं तो पूरा फुदरुन हो गया और मेरा दोस्त लोग आ रहा है हो गया आरो फुदरुन खालामबाय ओमफ्राय दा जोंना जेनेबा लोगोफोराथ' दंखायो इयाव अलरेडि नेनानै आरो जोंना लोगो फैगासिनो ओमफ्राय जों लोगोफोर फैखांबाथाय पुरा थांगोन आरोना बाजै जानाय आगै जानाय आदा जानाय गासैखौबो माने जोङो हलि फुननो थांगोन आरोना नै दा इ साफायाव दं दे बर्थमान बारगेन्सआव दं दे ओरैबायदि खालामगोन जोङो ओरैबायदि खालामगोन इनि बाजैखौ फुननो हागोन नोङो इनि बाजैखौ थांगोन पुरा फुदुं खालामगोन इनि बाजैखौ गारनायाव गैया जोङो दानि मोना हाबोबा दानि मोना थाखोमाबाय थादों नै इयाव किटचेन रुमाव थाखोमाबाय थाबाय सेस फैला एसेल' फैदों ना नै एसेल' फैनो नागिरबाय थादों खारखोमाबाय थादों आरोना एसेल'लै खारखोमाबाय थादों नै आं आब' जायोलै नैबे बिबाजै जायो ओमफ्राय बाजै इयो बाजै जायो बाजैखौ फुननो फैदों दे बाजैखौ फुननो फैदों बाजैया फैला माथो दाबो एसेल' एसेल' फुनना हर दे एसेल' फुनना हर गोजा बेसेथि जागोन नङाबा एसेल' फुनबाय दा नर्माल गैया ओमफ्राय जोंहा नै खुरा नर्माल फिफा थारमाने आंनि लोगोनि नर्मालखौ देखायगासिनो ओइ बाजै सासे दंबावो बावगारदोसो अजय अलप मात्र लुगामा जायो बाजैया राभार ना बर'जों फैदो इसा जायोना जोंहा बाजैया निथि हाबसोदोनो ट्रें बाजै फैया माय नुदोंना बाजैमोना मारै खारो बाजै जानायफोरा मारै खारो नुदों मारै खारो एसेल' बाजै एसेल' माय गड कैसा डर रहा है कैसा भाग रहा है देखो तो भाभी इतना दौड़ खारने ना Oh my God! बाजै को मेकुरी बना दिया हम लोग मेकुरी बना दिया हम लोग भाभी को तो चलो आगे कुछ होने वाला है आप लोग वीडियो में बने रहे हम लोग धमाका बनाने वाला है ना वीडियो धमाके बनाऊंगा धमाके ओइ मारै खालामो नोंसोरो जायो कट'नि हिन्जावलै कट'नि हिन्जाव जोङो फैनो फैनायनि सिगाङावनो नै मानैया बिबाजै गोसोथोग्राफोरा फैजोब्बाय मिथिबायना ओरैबायदि केस रायजोरो मार केस रायजोरो बिबाजै गोसोथोग्राफोरा मिथिबायना फैजोब्बाय आं फैनायनि सिगाङावनो जोंना बाजै जानाय नागिरदो आब' जानाय नागिरदो नागिरगासिनो आरो आदा जानाय बाजै जानाय जोबगोन नाइस गिदिर भिडिअ बानायलांबाय दा जोबजासिम भिडिअआ धामाका जानो थांगासिनो दं आरो ना धामाका खालामनो नाजागासिनो आङो मा जायो मिथिला थांबाय थुबाय दा भिडिअजों लोगोसे खिथु Oh my God! इसोर गथ'फोरा डेन्जार जोगादोंमोन जोङो खिन्थु जोङो माबाबाय आरो ना लाखिजाया गारिखौ दाहाय फैजासिगोन होननानै गामिनिनो गथ' नालाय थ' गाइस जोङो इथिं थांफिनजोबनोसै गासैबो नै दलंजों थांगोन जोङो माने इथिंजाय
भलि खेला जायो आरो ना जोंनि जायगायाव बारा जाया आरोखि ना ओइनै जोंना ओइनै सिख्ला फरायगोन ओइ इयो बिरटा ओरैबायदि हेन्डसाम इयो इना गार्लफ्रेन्ड गैया दे जुदि सोरनोबा नांगौबा कमेन्ट बक्सआव नाम्बार हरबानो जाबाय इनै जोंना लोगोफोरा इट्स मी चलो लेट्स गो सेटअप बदल दिया है मैंने चश्मा भी पहन लिया है बहुत हैंडसम लग रहा है ना मुझे भाइयों आंखो handsome kan आङो handsome का आमा handsome का जोङो थांगासिनो आरोना गाइस नैबे जोंनि इरिगेसन दलं दै इरिगेसन दलंआव सिगाङो खालावखासाव बायदिसिना खालावखासाव एलबामफोरखौ बानायदोंमोन आरोना गोसोजों गोसो फिल्मखौबो जोंनि जायगायावनो बानायफैदोंमोन नोंथांमोना नायदों जानांगौ निस्सय दुब्लियाव जेसेबां बेसर बिबार दं एसेबां आं नोंखौ मोजां मोनो सना फैयै जोङो कुसुगाटा सक मोनफैबाय आरोना जोंनि खाथिनिनो सक दा जोंना लोगोफोरा नै जोङो मजा ओ माय गॉड मेकुरी हो गया ये मेकुरी होली फोननो फैदो दै होली फोननो फैदो खुरा अलप लगाव अलप गजब बेइज्जती यार इधर गजब बेइज्जती को जाबी होली को जाबी या को जाबी को गजब बेइज्जती तो हम लोग लड़की लोगों को नहीं खानेगा ना क्योंकि लड़की लोग डरता है ना राइबे करता है सिख्ला लोग राइबे करता है और जो पौखा लगाइबे करेगा ना देगा लड़की लोग कैसे देगा तो इस भैया को हैंडसम देखने के लिए ये वाला चाहिए इसलिए मैं इसको दे रहा हूँ मैं तो ऐसे हैंडसम हूँ समझ रहे हो कुछ जोङो फैयै बेलबारि मोनफैलायबाय दा जोंहा एसे सिगांथि ओइथिं आरोना बाजैमोन दङ दा एसे बाजैमोनखौ जों एसे मावजि बनायलायनोसै मेकुरी बनाएगा हम लोग भाभी लोगों को इधर बेलबारी में पहुंच गए हम लोग अभी चलो अभी हम लोग बेलबारी में पहुंच गए और हम लोग भाभी को लगाएगा तो देखते रहिए आप लोग जा बाजै जानायखौ जोङो पावखाफोरनो फैदो दै लोगो ओइ न' बाजैया मालाय गावनो हारसिंनो पावखा गेलेगासिनोखा ओमफ्राय बे आंनि फिसाजोसो दै मेगन होखानाङा खिन्थु भिडिअ बानायदों बाजै ओमफ्राय जोंनि बे बाजैखौ फोनायबाय लाबो बाजैखौ एसे फोन बारा फुद्रुन खालामना दे जोंहा बाजैया ओरैनोबा साफा साइसखा ओइ नै जोंहा बाजै दङ सासे जोंहा बाजै दैनिथि बया साफाखा दाबो गोसथोनायानो लाइन साब्रै साबासो लाइन दङ खिन्थु बिहामजो मोनबाय दै जोंहा नै बिथाङा फोनगोन दै आं हले पावखा फोना दै आं हले फोना नै जोंहा बिथाङासो फोनदों जोंहा नैखौबो फोन एसे नै सोरा आजोंखौबो फोनदों होखाव इखौ मावजि खालामखाया माय मेकुरी बना दो इसको मेकुरी ए कुमार को लगाओ कुमार को मेरे ओइ आंनि फिसालासो दैयो खिन्थु इनाबो गोसथोनाय गैया सोरनोबा नांगौबा कमेन्ट हर मोनखागोन नाम्बारखौ होगोन आङो बया हेन्डसामखा मानसिया खिन्थु आरो इनाथ' गैखासिना गैखायालै मानसिया टिकादारबावसो मानसिया जुदि सोरबा गोसो थोयोबा पसन्द जायोबा फुरा कमेन्टआवल' खालामना हर नाम्बार हरगोन आं जाया जाबा जुदि नैबे मार साफाखा दाबो सोरबा जुदि गोसो थोयोबा गोसो थोनो हागोन इखो एकदम आंनो लाहां जाबाय बाजैखो खिन्थु उपाय गैया लाना खारनाया आदा दंना आदाया होसिगोन आंखो नोंसोर लाना खारनोबा दायो जोङो बिराद नेमराम जाजोब्बाय मावजि बायदि ओमफ्राय लोगोफोर जोङो दा बिराद मेंबाय नालाय
बोलो गेले ओमफ्राय जोङो दा सा लोंदों आरोना एसे सा लोंदों जोंना नैबे लादेन भाइनाबो गोसोथोनाय गैया नोंथांमोना जुदि सोरबा सिख्लाफोरा जुदि पसन्द खालामोब्ला कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लादेन दै नामखौ बुंहरखा लादेननि नाम्बारखौ हर होननानै ओमफ्राय आं हरगोन आरोखि टेनसन लाना लादेन गोसोथोनाय गैया जोंना ओइ हायेन बिस्कुट ओरैबायदि राबनगा खिन्थु बेखौ बुंनो नांगौ देन्जारखा जानायाव देन्जारखा ओमफ्राय दा जोङो इथिंजाय गासैबो जिरायनानै सा लोंबाय आरोना जोंहा नैनि बिखुमजो दै बिखुमजो नैबेनि दोस्तों मैं फिर से हैंडसम हो गया चश्मा पहन लिया है मैंने और हम लोग अभी साता पी के माने साता लोंखांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा न'आव फारसे थांफिनोसै ओमफ्राय न'आव जों दुगैनोसै ओमफ्राय फ्रेश जानोसै आरोना दाथ' जोङो फुरा फुदला फुसि जाजोब्बाय नै एकदम अबस्थायानो गैला बाल जियानो जाया मानो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ थ' जोङो दा थांसै दुगैनोसै ओमफ्राय दुगैनानै ओमफ्राय आङो गासिखौबो सिनाखि होजोबफिनसै आरोना बेलबारिखौ जों दा बिदाय होनोसै आरोना ओमफ्राय जोंना बाजैया नैबे बाजै माने बिहामजो माबासो जायो खोमाथाय आइ बिखुनजोसो जायो बोरैबा आरोना माबा मोनसे मोनथिदों ना माबा मोनसे नै बिखेव माबा सोना होदों आंनो फैसा सोना होदों एक्सुवेलि ओमफ्राय नै जोंना मिस्टार दोन्दाल दै मिस्टार दोन्दाल आरो दायो आङो मोनसे सिनाखि होबावगोन आरोना बेयो जोंना गोमसार बायनाबो गोसोथोनाय गैया सोरबा जुदि पसन्द जायोबा कमेन्टआव हरदै इनाबो गैया जायखिजाया लोगोफोर थौदो दैमायाव दुगैलायनोसै जों जमानो न' सौ हेल' लोगोफोर जोङो दहायनि फार्स्ट लकेसनाव जों मोनफैफिनजोबलायबाय ओमफ्राय दायो जोङो जेनेबा भलि गेलेनानै फैबाय आरोना दा टाइमाबोथ' बहुद टाइम बारलांबाय आरोना टाइमा नुदों नुवाखैबा 2:57 जाबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो जेनेबा इयाव मोनफैजोब्बाय ओमफ्य दा सानैसो लोगोफोरा मोनसे दंबावो नायला पूरा बांदर जैसा देख रहा है मुझे बांदर हो गया सब बांदर हो गया अभी हम लोग नहाएगा और वो हमारा दोस्त लोग भी पहुंच गया इधर लोकेशन पे सबबो जोङो सफैजोब्बाय आरोना जमानो ओमफ्राय दायो जोङो दुगैनोसै बरियानो बिन्दासनो दुगैखांनानै मजा आरोना थ' लोगोफोरजों थांसै आरोना बै दैमायावनो दुगैगोन जों थ' गाइस जोङो फाइनालि जोङो जि जायगायाव दुगैगोन होननानै दहाय बुंदोंमोन बे जायगायाव जों सफैबाय जोङो बाजै जानाय मादै जानाय आब' जानाय आगै जानाय इसोरखौ जोङो हलि फुननो थांदों आरोना बान्दर बानायनो थांदोंमोन आरो एसे ओमफ्राय जोंबो जाना फैबाय आरोना बान्दर ओमफ्रायथ' आंनि लोगोफोरखौ गासिखौबो आङो सिनायथि सासे सिनायथि होनो आखायाव लादों आरोना ब्र'फोर ओमफ्राय नै जोंना फार्स्ट आं बेखौ सिनायथि होग्रोनो सानबाय बिनि मुङा अनसुमा आरोना मानसिया नामा जेरै अनसुमा मानसियाबो बिदिनो अनसुलाखादै मार हेन्डसाम मानसिया दा हलि एसे खुद्रु सुद्रु नांनायखाय बारा हेन्डसाम नुदिया आरोना हेन्डसाम नङा नैबे जोंसार आरोना मिस्टार दोन्दालबो होनना बुङो आरोना मा नाम चेनेल नामा मिस्टार दोन्दाल इउटुब चेनेल दङ होननानै बिथाङा बुंदों दै खिन्थु दंना गैया आंबो मिथियो सार्च खालामना मोनमारोना दं आरोना मिस्टार दोन्दाल इउटुब चेनेल दङ आरोना बिथाङा भिडिअ हेगारथ'वाखैनो मानसिया थारमाने हेगारगोन आरोना ओमफ्राय फाइनालि नि नामा अजय आरोना अजय बर' गार्लफ्रेन्ड दं दै गार्लफ्रेन्ड दङ बिथाङा दहाय गार्लफ्रेन्ड गैया होननायखाय थारमाने होननांलालै गार्लफ्रेन्ड गैया होनना बुंना रागा जोंगोन होनना बुंदों आरोना बिना गार्लफ्रेन्ड दंखायो बिथांनि नामा अर्जुन आरोना ओमफ्राय बिथाङा जेनेबा दै लोंनो नागिरदों आरोना ओमफ्राय তোর নাম তো কি আছিলে সিংগাম ভালকে ক অকিম দাস আৰু না মোৰ লগতে গৈছিলে যেনিবা পাখোৱা খেলবা আৰু আমাৰ আছে ইয়াতে ফোঠাই ব্ৰ পানী খাই আছো ন ভাগা লাগিছে দেই কিন্তু আজি তামাম আৰু ইপিনে আহি আমাৰ আহি গেল অনসুলা नाथाय ये बोरायबाय दे गाइस बुरा आदमी है ये बुरा बुरायनायखौ क्या बोलता है हिंदी में
So guys, जोङो दिनैनि भिडिअखौ इखिनियावनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय जोंथ' इन्ट्र जोबखाबाय गासिखौबो देखायजोबखाबाय जोङो माबेलाय भिडिअ रायो मार बेदर गोसोम जाग्रा जायोसै नङा बाल दे जोङोथ' जों भिडिअखौ फोजोबनोसै आरोना दे खनसे जै बर' हारिनि दे जै बर' हारिनि होनदोब्रा जै बर' हारिनि बाबाय